एसे गोनां रायजो राजा एबा बिदा फंबाय बिब' बिनानाव नोंथांमोन। आंनि मुङा हरिश बसुमतारी। आंनि डिस्ट्रिक्टआ जाहैबाय क'क्राझार, पस्ट अफिसआ जाहैबाय हुल्तुगाव, पिन नाम्बारा जाहैबाय 783370 आरो जोंनि गामिनि नामा जाहैबाय सुथारपारा। दा मेन खोथायानो जाहैबाय आंनि बिनानावा 13 जुलाइनिफ्राय गोमानानै दङ। मानो होननानै बुङोबा बे गोमानायनि जाहोनानो जाहैबाय जोङो जेब्ला जाखां लोंखां जोङो दुब्लियाव थांफिनदोंमोन, बे समनिफ्रायनो बिनानावा 3टा 4टा समनिफ्रायनो न'निफ्राय ओंखारलांनाय बायदि। जे दिनखालिनिफ्राय बियो ओंखारलांदों, बियो न' फारसे दिनैसिम सफैफिनाखै। दा जोङो बेखौहाय साननै सानथाम जानायलाय जोंबो न'आव खेल लादोंमोन। बिनि लोगोफोरनावहाय अनेक कन्टेक्ट खालामबाय, लोगोफ्राबो रावबो खोन्थानो रोङा। कन्टेक्ट लागासिनो रावबो खोन्थानो रोङा। बेनि थाखायनो दिनै आं ससियेल मिडियानि गेजेरजों फैनो गोनां जादों। आंनि बिनानावनि नामा धोनस्रि बसुमतारी। बियो 16 इयार्स, 16 बोसोर। बियो दा क्लास 10आव फरायबाय थायोमोन। बेनिखायनो लामा सामा बहाबाफोर नुयोब्ला बुंनानै दोनबानो जाबाय। गोजोन्थों।